आंनि जालौ बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांखौ बयबो बरायबाय। आङो दानो एकदमबारे दादगारि देबारि एकदमबारे देबाराङि दैलामाव नै बेयो अन्थाइ बल्डार सालिग्रा नेट बेखौ गादोंमोन। अइलिं फैदों जों अइलिं आरो दंबावो फंबायसिम दङ सावथेगासिनो ओइयावबो दङ नै अन्थाइ सालिगासिनो दङ लोगोफोर माबायदि सालियो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। आं भिडिअखौ नायलांबाय थागोन लोगोफोर आरो सावथेनायखौ नायलांदो नोंथांमोना आंनि सावथेनायखौ होयो आङो। जावगासिनो आयौ अन्थाइ सालिदों नै बल्डार खख्लें नै ज्राव दिन्थिदों अन्थाइ आवफैदों आयौ ज्राव गोलोंलै उन्दै ड्राइभारा जों एकदम दे औ दे बे गोरोंथ' दे